इउपिपिएल दोलोनि पेरेन्ट बडिनि मोनसे कनफारेन्स दङ। बे कनफारेन्सआव जोङो मोननै हाबाफारि लादों। मोनसेया डिलेगेट डिसकासन आरो मोनसेया जोंना अपेन सेसन। बे अपेन सेसनाव जोंना 25,000निफ्राय 35,000नि गेजेराव जोङो टारगेट लादों। नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं बेखौसो बुंनो नागिरदों, फै जोङो 35ल' नङा, 50, 60 जाय फैयो फैनो हागोन। खिन्थु जोंनि टारगेटआ मिनिमाम 25,000 जागोन। जोङो गुबुन जिल्लानिफ्राय सासेबो जोङो हावलाद लाबोआ। बिपिएफ बायदि जोंहा हावलाद होननाय, सावरि जानाय, गाथा जानाय सिस्टेमा जोंना इउपिपिएलाव गैया नालाय, जोंनि जिल्ला गोजान जागोन। गथिखे नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बेखौनो बुंबाय जे खाथि खाला जथ' जं फै, जोंना बेवहाय जानाय लोंनाय दंजोबखायो नालाय। बेखौ मेसेज हरनाय जाबाय। बे हाबाफारियाव सोर सोर बाहागो? जोंनियाव मिनिस्टार थागोन, चिफ थागोन, डेपुटि चिफ थागोन, ओमफ्राय गासैबो नेहाथारिफ्रा थागोन। ओमफ्राय एमएलए नि जोंनि इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरि लरेन्स इस्लारि बिथाङा थागोन। जोंनि सेन्ट्रेल बडिनि मेक्सिमाम दैदेनगिरिफ्रानो जोंनिया बेवहाय बाहागो लागोन। मेन मा रायलायनाय जागोन? गाबोनसो बुंनोसै। सोरबा सोरबाया थेलाजों लाबोगोन, सोरबा सोरबाया अट' रिक्साजों लाबोगोन। मा मा बुंनांगौ, नोंथांमोनाबो रेडि जाना फैदो। बिसायख'थि आयगजों सावरायनाया माबायदि जाखो? बिसायख'थि आयगजों सावरायनायनि बेलायाव जोङो इउपिपिएल दोलोनिफ्राय मानाव गेदेद चिफ जोंनि आफादगिरि प्रमद बर' बिथां आरो जोंनि नायल' जाल' सासेल' मिनिस्टार इउजि ब्रह्म बिथांनि दैदेननायाव जोङो सा 10 थान्दैया जोंनि इलेकसन कमिसनारखौ, जोङो डिलिमिटेसन कमिटिखौ जोङो लोगो हमहैनाय जादों। बावहाय जोङो मोनब्रैसो प्रस्ताब होदों। गिबिया एक्जिस्टिं दिनैनि जा काउन्सिलावहाय एमएलए कनस्टिटुवेन्सि दङ, बे 12, बे 14 जानो थांगासिनो दङ। एक्जिस्टिं जोंनि काउन्सिलनि जा एमपि, बियो मोनसेमोन, खावसेया गुबुन पार्टआव थांदोंमोन। खिन्थु काउन्सिल हिसाबै जोंनाव मोननै एमपि सिट जागोन। बिनिनो क'क्राझारा इनटेक, जेरावहाय एक्जिस्टिं एसटि हिसाबै दंखायो। ओंखायनो क'क्राझार कनस्टिटुवेन्सिया, एमपि कनस्टिटुवेन्सिया एसटि जानांगौ। बेनिफ्राय जोंनियाव 12थानिफ्राय 6थाया एसटि रिजार्भमोन एमएलए कनस्टिटुवेन्सिया। बेनिनो दा 12निफ्राय 14 जानो थांगासिनो दङ नालाय, जोङो मोन 10था एसटि रिजार्भेसन दोननांगौ होननानै जोंनिफ्राय प्रपजाल होनाय जादों। बेसेबां? बे माखासेया एसे खम बेसि जानो हागौ। जेनेबा मोनद'आथ' जोंहा दंखायो एसटि रिजार्भेसना, मोन 10 बिदों जोङो। मोन 10 थाङाब्लाबो जोंहा मोनसे गावनि सायाव फोथायनाय दङ, माबा मोनसे बानायदेरगोन। खिन्थु क'क्राझारा इनटेक एसटि जागोन, बेखौ जोंहा गावनि सायाव फोथायनाय दं। जोङो बेथ' डिस्ट्रिक्ट लेभेलनि प्रग्राम बियो, सेभेन एनुवेल चिरां डिस्ट्रिक्ट इउपिपिएलनि कनभेनसन बियो। दा बेखौ जोङो जोंनि नैबे निसिमानि हाइ स्कुल, खैला मैला हाइ स्कुल फिल्डआवहाय जोङो बेखौ लानाय जादों। बेवहाय जोङो डिस्ट्रिक्टनि निर्देश मथे, गोजौनि निर्देश मथे जोङो खमसे खम 20निफ्राय 21 हाजार जोंनि इउपिपिएल सापर्टार्सजों लोगोसे वर्कार्सफोरजों लोगोसे जों निसिमानिफ्रायनो 15,000 खमैनो, बेनिफ्राय जोंनि खाथि खाला जोंनि जेरै 14, 13, 15 बेफोरनिफ्राय 1000, 1500 मोनसे ब्लकनिफ्राय जोङो टारगेट खालामनानै गासै 20,000निफ्राय 21,000 पार्टिसिपेन्ट्सखौ लानानै जों बे प्रग्रामखौ मेहेर गोनाङै खालामनो नागिरदों आरोखि। दा बे गुबुन गुबुन जाथि जनगस्थि, मुस्लिम, बर', आदिबासि, सान्थालि, जोङो दिनै फुरा थाम टिम हिसाबै जों खालामबाय। मोनफ्रोमबो प्राइमारियावहाय जोङो मबिलाइज खालामबाय, लोगोसे एनाउन्समेन्टफोर खालामनाय जाबाय, माखासे हर्डिंसफोर खालामनाय जाहैबाय। दा जोंनि वर्कार्सफ्रा फुरा मोनफ्रोमबो प्राइमारियावहाय बेस्थ' गाबोननि थाखाय। माबायदि आसा खालामदों, माबायदि जागोन होननानै? जोंथ' बुहुद माने मेहेर गोनाङै जागोन होननानै जों आसा खालामदों। आरो खमैनो जोङो जेरै जोङो आसा खालामदों, बिदिनो 20,000निफ्राय 21,000 पार्टिसिपेन्ट्सआ फैथारगोन आरोखि। लोगोसे जोंनि आलासिफोराबो, जोङो जेरै मोजां मोजां आलासिफोरखौ जों मोननो थांगासिनो दं। जेरै सिएम साराबो फैगोन, सिएम प्रमद बर' सारा फैगोन, लोगोसे डेपुटि चिफाबो फैगोन, गबिन्द बसुमतारी सारा, लोगोसे इउजि ब्रह्म साराबो फैगोन होननानै जोङो खबर मोनदों। लोगोसे जोंनि बिटिआरनि माखासे एक्जिकिउटिभ मेम्बार्सफोर, जेरै रनजित बसुमतारी सार, उइलसन हासदा सार, माधब चेत्री सार, जेनेरेल सेक्रेटारि बिथाङा जोंनि सिएम सारनिबो पलिटिकेल सेक्रेटारि, लोगोसे। इउपिपिएल पार्टिनि जनरेल सेक्रेटारि राजु नार्जारि बिथांमोना फैगोन आरोखि। नोंथांमोननि मददगिरिफोरखौ बाहागो लाफैनो थाखाय गाबोन दिनै मा दा जों बिसेस करि जोङो जोंनि ट्रेन्सपर्ट, जाय ट्रेन्सपर्टनि थाखाय बिथांमोनहा माने लाहार फाहार खालामगासिनो दं, बिथांमोना जाहाथे जोंनि मोनफ्रोमबो प्राइमारि, मोनफ्रोमबो खना खनला गामिफोराव थांनानै जाहाथे जोंनि ट्रेन्सपर्टेसननि फेसिलिटिखौ थिग खालामना होयो आरो जोंनि मददगिरि बिथांमोनखौ, बिसेस इउपिपिएलजों लोगोसे गुबुन गुबुन पलिटिकेल हान्जायाव थानाय माखासे जनसाधारन, जाय बिथांमोनहा मोजां सरखारखौ जेब्लाबो आसा खालामो, बिथांमोनखौ जोङो लैहोर लैहोर फैनानै बे मोजां सोलायनायनि मोनसे सुबिदाखौ लानो थाखाय जों बिथांमोनखौ खावलायगोन।